बे मबाइला होलांसै आं इउटुबाव भिडिअ नायनो गावनियावनो नायनो हाथारो आंना जालाहाय बोरायखायनो नेट नांला लाबो हरखेयाव नायनो आं हायै नोंबो दाना 4K खौ मिथिलायो मिथियाबा आं हालालां बिमाखौबो न' हट गालाया दिनै मानो एसेबां रमान्टिक जादोंलै बहानि बारगासिनो आंखो बिलाय र' हाय आंनि गाला सना हा दहाय खुसेर बिदैल' लोंहोहरनायखौ गाज्रि मोनबाय नामा सना मोनाखै सना मानोलाय गाज्रि मोननांगौ आं नोंखौ हाबा लानो लुबैबायमोन नों हाबा जागोन ना जाया आयै आंनि गाला सना दिनैलाय मा गोसो जादोंलै गोसो जानायखायनोथ' बुंदों हायै ओंखाम जानोसै फैदो जानाय नङाहाय